Subscribe खालाम लाइमोननि लाइजाम YouTube चेनेलखौ आरो खाथियाव थानाय बेल बाटनखौबो थुनानै होदो जाहाथे इयुननि भिडिअआ नोंथांनाव सहैजोबनायनि सिगां। खुलुमबाय लोगोफोर, आंनि खबर नोंथांमोनखौ बरायबाय लाइमोननि लाइजाम YouTube चेनेलसिम। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायगोन बे लकडाउननि समाव जायफोरनाव जन धन योजना एकाउन्ट दंमोन बिथांमोननो भारत सरकारा 500 रांनि दान मोनथाम होगोन होननानै खोथा होदोंमोन। बिनिनो सेकेन्ड इनस्टलमेन्टआ दिनै फुङाव हाबबाय। थामहिनबा आंबो मोनबाय। सरि आं नङा, माने आंनि आइया। आं बिनि फोरमानखौबो नोंथांमोननो होगोन। बिदिब्ला नोंथाङा मोनदोंना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। जोंहा नायनानै लादो। नै सिगाङावनो आं नोंथांमोननो SMS खौ देखायनानै होनो सानदों। नैबे जाबाय स्टेट बेंक SBI बेंकनिफ्राय फैदों। बे फुंनि 8:03 फैदों। दिनैनि डेटआव दिनै 6 तारिख मे मासनि 6 तारिख। आरो बेयाव नायनो हागोन नोंथाङा DBT ब्लेक MGNREGA PM किसान स्टेट गभ आरो पेमेन्ट अफ ₹500 क्रेडिटेड टु योर एकाउन्ट। 500 रां सेकेन्ड इनस्टलमेन्टआ बेयो हाबबाय। दाना फैदो नोंथाङा बे एकाउन्ट थासेयावबो मोनोना मोनाखै जों बेनि जेंनाखौ नायदिनिसै। दा बाथ्राया जाबाय सोरबाया जन धन योजनानि एकाउन्ट थासेयावबो मोनाखै, एबा सोरबाया फार्स्ट किस्तिखौ मोनबाय नाथाय सेकेन्ड किस्तिखौ मोनाखै। जुदि नोंथाङा बिदि जेंनायाव गोग्लैनानै दंब्ला आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनायनि लामाखौ होनोबो नाजागोन। नोंथाङा दा बेफोर जेंनानिफ्राय माबोरै बारग'नो, माबोरै सोरनाव कमप्लेन दैखांगोन, अब्ला भिडिअखौ नायलांदो। जुदि नोंथाङा फार्स्ट आरो सेकेन्ड मोननैबो किस्तिखौनो मोनाखै, अब्ला जानो हागौ नोंथाङा एकाउन्टखौ गोबाव समसिम एसेबो लेनदेन खालामैयाव एकाउन्ट नाम्बारा बन्द जानानै थानो हागौ। बिदि जायोब्ला नोंथाङा राङा हाबाखै जानो हागौ। अब्ला नोंथाङा बेंकआव थांनानै खनसे खौरां लादो आरो KYC फर्म साबमिट खालामब्लानो नोंथांनि बै एकाउन्ट बन्द जानाया हयथ' खुला जाफिननोबो हागौ। आंनाव आरो ओरैबायदि मोनसे खौरां फोरमायहरदों जे जायफोरा माने जन धन एकाउन्ट दंखायो, लेनदेनबो खालामगासिनो, नाथाय फार्स्ट आरो सेकेन्ड मोननैबो किस्तिखौनो मोनाखै, अब्ला बे मोननैबो जेंनानि थाखाय नोंथांमोना माबोरै कमप्लेन खालामनो फैदो। बिदिब्ला माबोरै मा खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होदोनि। सिगाङावनो नोंथाङा नोंथांनि मबाइलखौ लादो आरो नोंथांनि मबाइलाव थांनानै नोंथाङा क्रोम ब्राउजाराव थांदो। क्रोम ब्राउजाराव थांनानै नोंथाङा बेवहाय क्रोमआव थांनानै टाइप खालामदो जे माने जन धन योजना हेल्पलाइन नाम्बार होननाय, बेवहाय सार्च खालामदो। सार्च खालामनायनि उनाव बेयाव माखासे वेबसाइटफोर नुनो मोनगोन नोंथांमोना। बे माखासे वेबसाइटनिफ्राय नोंथाङा मोननै मोनथामसो नैबे फार्स्टनि pmjdy.gov.in होननाय, बेवहाय नोंथाङा थुनानै क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन प्रधान मन्त्रि जन धन योजना। बेनिफ्राय नोंथाङा ओरै गाहायाव फैदो। गाहायाव फैनानै नोंथाङा बेवहाय भारतनि जेसेबांखिनि रायजोफोर दङ ना, बे रायजोफोरखौ नोंथाङा नुनो मोनगोन। आन्दामान निकबार, अन्ध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, बेनि उनाव दङ आसाम, बिहार, चन्डीगढ़, छत्तीसगढ़, दाद्रा नागार हावेली, बे बायदिसिना दङ। बेनिफ्राय नोंथाङा नैबे आसामाव क्लिक खालामनानै होदो। जों जिथु आसामनि होननानै आसामाव क्लिक खालामनानै होदो। आसामाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुनो मोनगोन टल फ्रि नाम्बार। बे जाबाय आसाम जन धन योजना हेल्पलाइन बे हेल्प सेन्टारनि फन नाम्बार। बे जाबाय टल फ्रि नाम्बार। नोंथाङा जुदि एकाउन्टनि सोमोन्दै, बे जन धन योजना एकाउन्टनि सोमोन्दै नोंथाङा KYC जायाखैबा, नोंथाङा फैसाया मानि थाखाय हाबाखै, बेफोरनि बायदिसिना कमप्लेनखौ नोंथाङा बेवहाय सोंनानै लानो हागोन। बे फन नाम्बारनि गेजेरजों रायलायनानै नोंथाङा सलुसनखौ दिखांना लानो हागोन। बिदिब्ला नोंथाङा दानो जुदि नोंथाङा बेबायदि जेंनाया नुजादोंब्ला नोंथाङा गोख्रैनो मबाइलखौ दैखांदो आरो क्रोम ब्राउजाराव थांनानै ब्राउज खालामदो। बेनि उनाव लोगो लोगोनो नैबे फन नाम्बारखौ नुगोन। फन नाम्बारा जोंहा होखानाय दङ, टल फ्रि नाम्बार 180034533756। आं दाना हाइलाइट खालामनानै होखादों 180034533756। गोख्रैनो दैखांदो। नोंथाङा बे फन नाम्बाराव डायल खालामदो थाबैनो। अब्लानो नोंथाङा नोंथांनि एकाउन्टनि सोमोन्दै सलिउसन आरो फार्स्ट इनस्टलमेन्ट, सेकेन्ड इनस्टलमेन्ट जुदि मोननो हायाखै, नोंथाङा गोख्रैनो सलिउसन मोनगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। बिदिब्ला दिनैनि थाखाय बे एसेनोसै। भिडिअखौ माबोरै मोनखो, नोंथाङा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। जुदि गाज्रि मोनदोंबा डिसलाइकबो खालामनो हागोन, नोंथांनि खोथा। आरो जुदि गोदानै फैदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबावदो लोगोफोर।